तो लोगोफोर जोबजासिम नाय भिडिअखौ तो दिनैनि भिडिअआ जोबोद धामाका जागोन गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदो तो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो ना तो धामाका जागोन भिडिअला बेयावनो दिसिनमाखौ लागायनोसै उनजों नायब्ला माधुरी दीक्षित सिगांजों नायब्ला मावजि गुन्दिदि उनजों नायब्ला माधुरी दीक्षित सिगांजों नायब्ला सानैसे कलेज आरो स्कुलनि सिख्लाफोरा माने सोमावना मोसाना जोबोद मोजां मोनो आरो ना माने सिथौ सोमावना मोसानो कैसा लगा मेरा मजाक सिथौ सोमावना मोसाबाय थाबा जायालै मोनथिबायना नैफोरबायदि चेम्पियन जानांगौ अभी मजा आएगा ना भिड़ो ना मोजाङै नाय सिथौ सोमावनायफोरखौ नायाबाबो बेखौ मोजां नाय साला सानैसो सिख्लाया माने सिथौ सोमावनानै फेमास जानोखौ लुबैयो मोनथिबायना बेफोरबायदि चेम्पियन जानानै एसे फेमास जाला दाना हराव पार्टी खालामनो हासिगोन बे दाउ बेदरजोंहाय माने बेफोरबायदि सिथौ सोमावबाय थाबा मा मोनजानो रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का आराम से लेने का आसोला बेलेग एक्टिं खालामदोंलै मोनथिबायना नोंथांमोना नुबा खर' गरम जालांगोनसो इतनी खुशी मा एसे मिनिखेरि एक्टिंलै आसोला बेलेग माललै खिन्थु बिबो माथो मिनिखेरि एक्टिं खालामनो रोंसोगौलै माने आदायाहाय दे लागायबाय थाबानो जाबाय तो दिनैनि भिडिअआ एसेनोसै जास्ट ओरैनो फानि खालामबाय जास्ट ओरैनो एन्टारटेन खालामबाय आरोना तो गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना तो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन गासिबो लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय आरोना तो बाय बाय